संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों दिनै बे आंनि हौवा एमजिआनो जन कार्जिनो हरदों आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन नै खुलुमबारखौ नायहरनानै इसोरनि बोसोनखौहाय आङो मानिनानै आङो सैथोयै आं निमाहा होयै फैदोंमोन नाथाय दिनैहाय आङो थांनाय जे मोनाबिलियावहाय सान थोआ हर थोआ रायलायदों होननानै सासे हौवाजों रायलायदों होननानै बेफोरबादि जे आंखौ गाज्रि पोस्ट लिरना होदों थ' बे आंनि जे लोगो बे लोगोखौहाय लोगोजों आंनि मा सोमोन्दो आरो नंगौ सैथोआ मा बेखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय बेखेवफैनो आङो गोनां जाबाय आं गोसो गैयामोन थेवबो आङो गोनां जाबाय मानोना गोबां बेफोरबादि आंनि सायाव नंखाय बेफोरबादि फोसावनानै दायो आंखौहाय गाज्रि देखायनो थाखाय आंनि लाइफखौहाय पुरा दिनै फोजोबस्रांनो थाखाय हाथियार बानायनो नागिरदों एनिथिं एमजेआ थ' बेखौहाय आङो दिनै सैथो बिनि जे रियेल केरेक्टार आरो बियो मा खालामनो सानदों आंनि सायाव आंनि न'खरनि सायाव बेखौहाय दिनैहाय आङो रियेलावहाय दिनै आङो बेखेवसारनो होननानै आं फैनो गोनां जाबाय गावनि हौवा सानदोंमोन अनो आङो बिनि थाखायनो आङो हाजासे आङो बेखौ सैथोयै आङो निमाहा होबोदों गोबां आंखौ नासयबोब्लाबो आंनि बिमा बिफाखौ इभेन आंनि बिफाखौ बुनो सोनो थाखाय बियो गसंख्रांलायब्लाबोनो सिथारनो थाखाय आंनि बिमा आरो आंनि आंखौ बियो सिथारनो नायबाबोनो आं सैथोबोदों निमाहा होबोदों नाथाय दिनै जे आंखौ आंनि स्वभाब चरित्रखौ गाज्रि होननानै देखायनो थाखाय जे दिनै ससियेल मिडियायावहाय पाब्लिक नोंथांमोन रायजो राजा साफ्रोमखौनि मेगनफोरखौ खाना खालामनानै गावनि महरखौ गावखौल' मोजां मोनहोनो थाखाय जे मोनसे बिनि टारगेट नैबे टारगेटखौ आं नोंथांमोननिसिम आं दिनै बेखेवनो गोनां जाबाय थ' रायजोफोर गोबाव सम जानानै थांबाय हाबानि उननिफ्रायनो एनिथिं एमजेआ आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोननाया बे खोथाखौहाय आङो सिगां मिन्थियामोनबाबो आङो गैयाबाबोनो आङो मास मोनबासो जाबाय बे समावहायनो आं मोनथिदों जे एमजेआ आंनि मबाइलखौ जे हेकिं खालामदों बेखौ आं मास मोनबा सिगां मोनथिदों आं थ' गोबाव समनिफ्राय बियो आंनि सायावहाय बियो बेरेखा ससियेल मिडियाफ्राव बुंनाय आरो आंजों थानो गोसो गैयि आंनिफ्राय बोरै बियो खारग'नो हानाय बेफोरो मोनसे बिनि गोसोआवहाय बिराद प्रसेस सोलिबाय थादों बिनि थाखायनो बियो मोनसे प्रमान नागिरनो थाखाय आंनि सायावहाय बियो मा खालामदों आंनि मबाइलखौ बियो हेकिं खालामदों थेवबोनो जेब्ला आं मास मोनबा सिगांनिफ्रायनो जेब्ला आं मोनथिदों बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामदों आं बेखौ अपेन चेलेन्ज होदों नों आंनि चाहे जेसेखिया नोङो आंनि मबाइलखौ नों हेकिं खालामा मानो नों जेसेखिया हास्थाया मानो नों आंनियाव जेबो गोरोन्थिखौ मोननाय नङा आरो आं नोंखौ माब्लाबाबो आङो थैनानै थांजासे आं नोंखौ डिभर्स होआ होननानै आङो बुंदों मानोना बियो आंनिफ्राय गोजानाव थायो बियो सम बियो फैनानै बियो माबा मोनसे गोरलै बिसयफ्राव बियो बाहाना नागिरफैयो रागा देखायो आंनि सायाव अत्याचार रागा देखायनानै बियो ओंखारनानै थांथियो बिनिफ्राय बियो मा होनो गोबां बियो फन हरा सप्ता खनसे फन हरा 10 दिन फन हरा नै बेफोरबादि बियो खालामो ओमफ्राय आंनि मबाइलखौ हेकिं खालामै बियो नायबाय थायो आरो जमै थायो माब्ला मोनसे दाय मोनगौबा माब्ला मोनसे दाय मोनोबा बे दायखौ देखायनानैहाय नोंथां रायजो राजाफोरनि मोखाङाव देखायनानै आंखौ गाज्रि होननानै आंनिफ्राय बियो गोजान जानगारनो हागोन खारग'नो हागोन बे रिलेशननिफ्राय बियो नागिरबाय थादों गोबां समाव बेफोरबादिनो बियो कलफोरखौ हेकिं खालामै आंखौहाय बेफोरबादि मेन्टेलि टर्चार खालामो खिन्थु थेवबोनो बियो दिनैसिम बियो माने जेबो बियो एभिडेन्स मोनाखै जेबो बियो प्रमाणखौनो होनो हायाखै प्रमाणखौनो नागिरबाबो बियो मोनाखै आंखौ मानो नांगौ आंखौलाय मानो नागिरदों आंखौ नाङाब्रा
नागिरनाङा नोङो नै बेफोरबादि खोथा बाथ्रा नों गावनि जायगायावनो नों गुबुन हौवाखौ नायनानै नोङो हाबा लाफिनदो नों बेलेग हाबा लाफिनदो नोङो जायखाया नोंखौहाय हेफाजाब होनाय जायहा नोंजों लोगोसे थानाय नों बेबादि मानसि नायनानै नोङो हाबा लाफिनदो नै बेफोरबादि आंखौ बियो बारंबार आंखौ फोर्सफुली बियो जबरदस्ति आंखौ थोनबाय थायो आरो जे एनिथिं एमजेनि रियेल केरेक्टारा मा दिनै बियो गावनि असे जाय आंगो लोगोफोरजों बियो सान हर गिदिंबायो सान हर जाय इउटुबार लोगोफोरजों बियो थायो जायो लोङो नै बे लोगोफोरनि सिगाङावहाय बियो रोखायै बुंखानायखा जे सानसेबाबो आंखौ माने हिन्जावखौ बियो गारगोन होननानै बुंखानायखा बेफोर खोथाफोरखौ गासैबो आङो मोनथिजोबनाय बेंगलावहाय वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि आन्डारावहाय जाय टिचारफ्रा जाय मास्टारफ्रा साख्रि मावदोंमोन बिसिनि साख्रिया बावैसो 26,000 मास्टारफोरनि साख्रिया माने सानसेनो गासैबो डिसमिस जानाय साख्रिया थांनायखौहाय बयबो नोंथांमोनाबो जानो हागौ निउसनि गेजेरजों मोनथिदों बिनिखायनो रायजोफोर बे जे फट'आव जाय हौवाखौ दिन्थिदों जाय आंनि लोगोनि फट'खौ दिन्थिदों बे लोगोआबो सासे गभर्नमेन्ट मास्टार थ' बिनि थाखायनो आङो सासे लोगो हिसाबै सिगांनिफ्रायनो जोङो लोगोमोन नाथाय हाबा जानायनि उननिफ्राय जोंहा जेबो कोनो कन्टेक्ट गैया मानो होननानै बुङोब्ला मोनसे संसार जानायनि उनावहाय मोनसे संसारावहाय बेफोरबादि हौवा लोगो हिन्जाव लोगो बेफोरबादि थालायोब्ला बांसिन रिलेसना मा जायो होननानैहायनो आं खुनु गावनि लोगो लेबाफोरजों जेबो आङो जगाजग दोनाखै आरो जेबो खबर गैयामोन नाथाय दिनै बे वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि जे आन्डारावहाय जाय मास्टार साख्रि मावग्राफोरनि साख्रिया सानसेनो मिथिस्लाबालासे केन्सेल जाजोबदों सुप्रिम कर्टनि रायावहाय नै बेयावहाय आंनि बे लोगोआबो गोग्लैदों नामा बे मास्टार जाय आंनि लोगो बेबो गोग्लैदों नामा होननानै बिनि दुखु खस्थ'खौहाय दुख सुखखौ आं मिन्थिनो होननानैहाय आङो फन हरनाय जादों आंनियाव बे लोगोनि नाम्बाराबो गैबावलेमोन मानोना नोंथांमोननो आं सिगां खोथाखादों आंनि मोनसे आइफन 12 खौहाय एनिथिं एमजेआ देख्रुबनानै होदों होननानै आं खोन्थाखादोंमोन बिनिखायनो आंनियाव जेबो नाम्बारबो कन्टेक्ट लिस्टबो गैलामोन खिन्थु आङो सासे लोगोनिफ्राय आङो बेखौ कालेक्ट खालामनानैहाय आङो बे लोगोखौहाय आङो सोंहरदों नोंनि खबरा माबादि जाखो माबोरै जाखो बेयावनोहाय बियो आंखौ जंखायबाय थाहरदों बियो मानोना समावहाय दुखु खस्थ' थानाय समावहाय जेब्ला ओरैनो माने एसे एदावलायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बेबादि जंखायलायोब्ला एसे माइन्डफ्राबो रिफ्रेश जायो नालाय थ' जंखायनाय हिसाबै आंबो बारा जेबो बुङाखै जंखायदों थोस है माहाय बिदि मा बेबायदि आं बाथ्राफोरखौ आं बुंदों जे दिनै एनिथिं एमजेआ जे बुंदों जे बिनियावहाय रेकर्ड दङ आरो बिथ' हेकार थ' आंनि मबाइल हेकार थ' बिनि थाखायनो बिनियावहायबो कल रेकर्ड दं जानो हागौ एसेबां जुदि आङो सिगांनिफ्रायनो जेबादि बियो लिरदों सान थोआ हर थोआ रायज्लायदों होननानैहाय थ' आं बेबायदि सान थोआ हर थोआ सानफ्रोमबो जुदि आङो रायज्लायग्रोयोब्ला आङो जुदि गुबुन बेलेग हौवाफोरजों जुदि आंहा सोमोन्दो दङब्ला दिनै आं एनिथिं एमजे निसिम आं बुङो जे दानो इमिडियेट आंनि गासैबो कल लिस्टखौ नोङो लानानै नों होनांगौ आं सोरजों रायज्लायो कय घन्टा रायज्लायो मा रायज्लायो नों बेफोरखौहाय नोङो होनांगौ बिनि नंखाय बेफोरबादि जोंनि सायावहाय एलिगेसन आं आरो बे लोगोनि सायाव जे एलिगेसन लागायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बाथ्राफोरखौनो जेन' गोबाव समनिफ्राय मोनसे गाज्रि सोमोन्दोआव थाबोनाय बादि मोनसे जे बुंनाय बेफोरबादि रावा दिनै जोंनि लाइफ जोंनि पार्सनेल आरो जोंनि फेमिलि लाइफआवबो दिनै एफेक्ट खालामो मानोना आंहा गथ' सासे दं नों जानो हागौ दिनै जोनोमनिफ्रायनो नों गथ'नि दायित्वखौ लायाखै नोङो दिनै गावखौ बिफा नङै बादि नोङो जाय समावहाय आंनो बयनिफ्राय बांसिन नोंनि हेफाजाब नांगौमोन रायजो राजा नोंथांमोन बयबो मोनथिगौ जे मोनसे समाव डेलिभारि जाखांनानै जेब्ला आं 1.5 मास जादोंमोन बै समावहाय आङो आंनि हौवाया जे जायगायाव दिनै एमजेआ
न' लुदों बिनि खाथियाव आङो बिगा मोनसे हाखौ लायदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय आंहा एसेबांबो थाखा फैसा गैयामोन बिनि थाखायनो आं माखासे थाखाखौहाय आङो आंनि मा होनो माखासे माने गुबुन मानसिफोरनिफ्राय आङो ऋण लाथ'दों ऋण लानानैहाय आङो बे हाखौ बायहैदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय दिनैहाय आंनि एकाउन्टआ खालि जादों आं दिनै लाजिया फांसिया आं नोंथांमोननि सिगाङाव आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं क्लियारै बुंफैयो आंनि एकाउन्टआ खालि जादों आरो आं हौवा हिसाबै आं एमजेखौ बुंदोंमोन जे आंनि एकाउन्टआ बे हाखौ लानोथ' गोसो जाबाय आं हाखौ खिन्थु बे हाखौ लायोबा आंहा एकाउन्टआ खालि जागोन गथ'नि जानाय लोंनायखौ नोङो जेब्लासिम आंनि ऋणफ्रा जोबा एसे नों नायनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै जेब्ला आंनि एकाउन्टआ खालि जादों बे हाखौ लाहैनानै दिनै बे समावहाय गाइखेर पेकेट मोननै बायहैनो थांदोंमोन मोनसे मुलि दखानाव बे मुलि दखानावहाय गाइखेर पेकेट मोननै बायहैनो थांनायावहायनो बियो आंखौ बुंदों जाबाय पेकेट मोनसेल' लागोन आं बुंदों पेकेट मोनसेया साननै থেকে सानथामल' थाङो बिनि थाखायनो पेकेट मोननैखौ लादोनि बेसेथो थाब थाब बायनाय बे समाव आंखौ बुंदों बियो पेकेट मोननै लाब्ला नों पेकेट मोनसेनि फैसाखौ होनांगोन आं पेकेट मोनसेनिल' फैसा होगोन होननानै बेफोरबादि आंखौ मेगन गिदिर गिदिर दिन्थिना आंखौ हुदुमदों दखानाव बे समावहाय आङो लाजिनायजों मोनसे गाव जि जायगायावहाय आङो सार्भिस मावो बे जायगायावहाय बेफोरबादि अपमान खालामजानायलाय आङो लाजिनानै आंनि फन पेजों आङो फन पे खालामनानै होबोदों मोननैनिबो आरो दसेनि उनाव बियो आंनि एकाउन्टाव मोनसे पेकेट मोनसेनिखौ बियो पे खालामना होफिनदों आरो गारियाव फैनानै जेब्ला आं बिखौ बुङो जे मा होनो नों दिनै फिसा सासेनि जानायखौनो नोङो एसेबां गिबाय आंथ' नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन आंहा थाखा फैसा थाबा आं नोंनिफ्राय गरसेबो आं बिदेरामोन नाथाय आंहा दिनै उफायानो गैया आंहा आखायाव थाखा फैसा गैले बिनि थाखायसो आं बुंदोंमोन नोंनियाव नोंलायना मैयानो आंनो मैयासो खोथादों नोंनि आखायाव थाखा फैसा दङ होमब्ला दिनै नों फिसा सासेनि जानायखौनो नों मानो गिखो होननानै जेब्ला बुंदों बियो आंखौ बेयावहायनो गारियावहाय बेयावहायनो आंनि बिमाया आंनि गथ'खौ बामनानै बेक सिटनाव जिरायदोंमोन आंनि बिमानि मोखाङाव आंखौ बियो सोबादों हाजासे बियो बेयावहाय गारि सिङावहाय आंखौ बियो बुदों सोदों बेफोरबादि खालामदों बियो बिनि उनावहाय लामा नेशनेल हाइवेयावहाय लाङै लाङै बियो लरि गिदिर गिदिराव बियो सोनानैहाय सिथारनो नायदों सिथारनो जेब्ला नायदों आङो खुनु रखमै आङो गियारखौहाय आङो फासयनानैहाय आङो गारिखौ लाखिदों बिनि उनावहाय रायजोफोर बियो बेफोरबादि घटना खालामनानै बियो आंनि न'निफ्राय जोंनि न'निफ्राय ओंखारनानै बियो अफ्रिनि न'आवहाय जाय इउटुबार अफ्रि बिथांनि न'आवहाय बियो ओरैनो मास मोनथामसो बियो खारलांनानै थायदों तिन मास खारलांनानै थायदों बियो ओमफ्राय बे समावहाय बियो टटालिनो थाइसेबो गरसेबो थाखा हराखै आं ओरैबादि प्रब्लेमाव आङो गोग्लैनो गोनां जादों ओरै ऋण लाबाय ऋणखौसो सख'हरनो ना लनखौसो सख'नो ना मा खालामनो आं ओरैबादि हालाय हाफाय जादों उपाय गैयियाव रायजोफोर आङो सनानि नेकलेसखौबो आं फाननो गोनां जादों आंनि सनानि नेकलेसखौ आङो फाननानैहाय आं गथ'नि जानो लोंनो थाखाय आं बेबस्था खालामदों लास्टाव आं एसे एनै आङो ऋण लादेरनानै आङो सि दाग्राफोरनियावहाय आङो सोलाव सोफोन आङो बेफोरबादि बाखि बियै आङो सि दाग्राफोरनिफ्राय सि लायै आङो बेफोरबादि आं फानफैनो गोनां जादों आंनि बे दुखुखौहाय दिनैहाय रावबो बुजिनो हाया थ' बेफोरबादिनो रायजोफोर आङो गोबां दुखु खस्थ' आङो सैसोनानैबाबोनो गावनि हौवाखाय आङो आंगो गावनि हौवाखाय आङो गावनि जिउ बादि आं अननायखाय आं बेफोर गासैखौबो बावगारनानैहाय आङो नाजाबोदों गोरोबनानै आङो संसारखौ जालांनो थाखाय आङो हास्थायबोदों गोबाव समनिफ्राय आङो नाथाय दिनै आंनि गासैबो हास्थायनाय आंनि साननायफ्रा जेनेबा अबावबा दिनै फेलें जालांनायफोरबादि जादों दिनैहाय जाय आंनि लोगो मास्टार बिथाङा सासे शिक्षित मानसि दिनै बे मानसिया दिनैहाय बिराद दिनैहाय बेफोरबादि अपमान सह्य खालामनानै दिनै मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा बेखौ गुन्दा दा होननानै बुंगासिनो दङ बेफोरबादि गाज्रि होननानै बुंगासिनो दङ नाथाय बेसारा दिनै बियो आंखौ फन हराखै नागिरहराखै नाथाय बिनि जे दुखु दिनै साख्रिया जे मोनसे गिदिर खैफोदनाव दङ नै बेखौसो आं खबर लाहरनायावहाय आंनि फनखौ आंनि नाम्बाराबो बिथांनाव सेभ गैबावामोननो होमब्ला दिनैहाय गोदान नाम्बार
नुनानै रिसिभ खालामनानैहाय दिनै रायज्लायदों आरो मोजां गाज्रि रायज्लायनायाव बेफोरबादि उभय पक्षनि समस्याखौ मिथिनानै दिनै जोबनायाव जे एसे जंखायलायदों बे जंखायलायनायखौनो दिनै आंनि हौवाया बेसेबांबा गिदिर मोनसे गाज्रि प्रमान होनानै आंखौ गारनो थाखाय हयथ'बो बियो गिदिर मोनसे बे हाथियार बानायदों नाथाय बियो दिनै बेफोरबादि गुन्डा बा गाज्रि मानसि नङा रायजोफोर नैबे जन कार्जिया जे आंनि मोनसे गाज्रि फट' मोनसे सासे बेफोरबादि हौवाजोंहाय पस्ट होदों नैबे पस्टआ माबादि पस्ट नोंथांमोननो आङो खोथागासिनो दं बे फट'आ गुबुन रावनिफ्रायबो भाइराल जायाखै गुबुन रावबो हराखै जन कार्जिनो नाथाय नैबे आंनि हौवा जाय एनिथिं एमजे नामावल' जानो हागौ दिनै कागजाव कलमावल' दिनै आंनि हौवानि महरैहाय बियो बेफोरबादि बियो संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों दिनै बे आंनि हौवा एमजेआनो जन कार्जिनो हरदों मानोना रायजोफोर बे फट'आ दिनै एमजेनाव माब्रै फैदों होननानै बुङोब्ला एमजेजों हाबा जानायनि सिगां आंहा दिनै आंनि न'खरनिफ्रायनो आरो उभय माने फारनैबो माने न'खरनिफ्राय मोनसे हाबानि थाखाय थिग खालामदोंमोन आंनि न'खरनियाबो आरो बै सेंग्रानि न'खरनियाबो हाबानि दिन थारिख गासैबो लाजोबखाबायमोन गासैबो जोंना हाबायाबो दिना एकदम खाथि जाखाबायमोन नाथाय इसोरनि इच्छा गैया होननानै आं सानो इसोरनि इच्छा गैयिखायनो बे हाबाया बायनानै थांदों थ' बे फट'आ माने जोंहा हाबा जाखानोसैमोन नालाय हाबानि डेट गासैबो फिक्स जाजोबखाबायमोन प्रि वेडिं फट'शुट गासैबो जाजोबखाबायमोन जोंना इभेन इनभाइटेसन कार्डबो जोंना जाजोब्बायमोन थ' बेबादि मुहुर्तआवहाय बिनिखायनो हाबा जाखानायसै हिसाबै जोङो हौवा हिन्जाव जानायसै हिसाबैहाय नैबेबादि फट'खौहाय सोदोंमोन आरो सोनाय जादोंमोन रायजो राजाफोर नोंथांमोना जानो हागौ गोबाङा सानदों जे मैया जाय हौवानि जाय सेंग्रानि बारैहाय जे रायज्लायदों बे सेंग्राजोंनो बे फट'आ होननानैहाय नोंथांमोना गोबाङानो कनफिउज जानो हागौ बेनिखायनो आं खोथायो बियो बे सेंग्रा नङा रायजोफोर बियो आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन नै बे सेंग्राजोंसो सोनाय फट' बियो